Hi everyone, welcome back to the channel. बोथोराबो नै अखा दोमैलु जाबाय थादों ओमफ्राय गुसुआबो बारासिनसो जादों बेखायनो जोंहा नारजिजों अमा ओंख्रि जानो सानबाय ओमफ्राय नै दा आइया सायगासिनो दङ नारजिखौ नारजि सायदों नारजि दा नै 1 घन्टासो दैयाव सोमना दोनसिगोन जाहाथे संनायाव थाब रुयो अमा बेदरखौबो रुनानै लाखाबाय ओमफ्राय दा दसे थानानै जाखानोसैबो जाबायानो ओमफ्राय आंबो जानोसै दानिया आंबो जानोसै ओंखाम जाखांबाय ओमफ्राय दा नै अखायाबो ख्रोब ख्रोब हागासिनो आरो बे खाथियावहाय ट्रेक्टरा हागासिनो आरोना ओमफ्राय अखाबो हाबाय थादों नालाय एसे गोदोबाय ट्रेक्टरा जायखिजाया दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होनो दाबाव।